मा होनदों बाहायनो मोनबा आंखौ बाहायनो मोनखागोनदां मा जिनिसबा लोखिखौ होनदां लोखि आरो ओंखारनानै थायोना ओंखारनायावनो न'आवबो लोमजाला लोमजालि जायो बाहेराव थाथारबा जारलाथार दैयाव थांबानो गाज्रि जायो ओमफ्राय मानसिया दैनिफ्राय सोलायफिननांगौ जायो आरो दायो आरो मिथिथाराबा मानसिनाव नारनोसै बे गनखौ बोखारजागौमोन थ'लै
जागोन औ Berapa bang? Lain lah, wait, dari bola kan aku. Kalau lain, bukan asal sendiri. दे बैखौ फट'बाबो जागोन औ बे बिफांखौ नों माबाखौ गासिना लागोन Nih, hai mau jangan menang nih. ini kan loh
ฮะ Mai nấu lưng gì đấy, lưng gì à vậy? มีจริงจริงหรือเปล่า เ
Đây thang đi. Ang katas ka